थोस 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 बेफोरबायदि ए टु जेड रावनि बाथ्रा बुंनाय सोरबा अपना फुङाव खोमोन गैयिनि दावराव मा जाबावगोन आरोना। थ' बे भिडिअ क्लिप्सखौबो नोंथांमोननि सिगाङाव होनो थांगासिनो दं। बेनि सिगांनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनानै गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाहरग्रोनाय थाबाय। स' गाइसमोन जोंनिथिं अखा हायैया मास मोनसेसो जाबायमोन आरोना। थांनाय हरनिफ्रायसो अखा हादों आरो दाबो अखा दोमैनानै दं, हागोनानो खोमा। आरो दा सानावबो माने फुरा जोमै खोबजोबना दं आरोना। बिफां लाइफांफ्रा दासो एसे एनार्जि मोनसिगोन बायदि मोनदों। माने गोबाव दिन बेफोरबायदिनो हाफ्रा रानखांना दंमोन आरोना। दिनैसो हाफ्रा एसे गिसि जाजोब्बाय अखाजों। स' लोगोफोर नोंथांमोननि सोरनि जायगायाव माबा अखा हादों कमेन्टआव खिन्थाहरलाय। दानिया फैदो मेन भिडिअनि सायाव। बे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो, बिनि उनाव जों फंनैसो सावरायगोन। Hatanggo berjubsisnya. Ayo, amreng lagi. बे भिडिअखौ नोंथांमोना नुबाय दा? बे भिडिअआ माने सोरबा खेबखुमानानै हगारनाय भिडिअ नङा। बे माने गावनो शुट खालामनानै गावनो भिडिअ बानायनानै माने हगारनाय आरोना। थ' मा प्रुफ होनो सानो बेफोरबायदि भिडिअ हगारनानै? बेबो स्कुलनि ड्रेसजोंबावसो। न'खरनि बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरिफोरनिबो मान सनमान जाजोबगोन नोंसोरो। जोंनि बेफोरबायदिनो माखासे उन्दै उन्दै गथ'फ्रा फरायनायनिख्रुइ स्रा क्लासावसो बेफोरबायदि गोसो होनायखौ जों नुनो मोनो आरोना। जोंना मामाया बेफोरबायदिखौबो बन्द' खालामबा मोजां जासिगौलै, नायथारनो बाबाय माथो। दानिया फैदो गुबुन मोनसे आयदायाव। माने डिस्ट्रिक्ट लानानै कन्ट्रभार्स जानायखौ जोङो फेसबुकाव नुबाय थानो मोन्दोंमोन। बेबायदिनो गोबां दावराव जानायखौ जों नुबाय थानो मोन्दोंमोन। थ' बिनिनो गेजेराव सासेखौ क'क्राझारनि गे होननानै बुंदों। थ' बेनि सायावनो गोख्रों रिप्लाइ होनायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो नंगौ, डिस्ट्रिक्ट लानानै बेफोरबायदि कन्ट्रभार्स जाबाय थानाया मोजां बाथ्रा नङा आरो बेयो माब्लाबाबो जानो हाया। नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नायनानै लादो। क'क्राझार, चिरां, गहपुर, बाक्सा जाबाय थाखो बेलाय। क'क्राझारनियाथ' फाक्का गे गोजा। ओरैबायदि आरोना, आं बे भिडिअखौ दिनैसो आरो दासो नुदों आं। नुनाय लोगो लोगो आं ओरैबायदि जोंदों, मिथिबायना? ओरैबायदि रागा जोंदों आङो। जाय भिडिअखौ मिथिसार नार्जारि फेसबुक पेजआ माने आपल'ड खालामदों आरोना, बे पेजआवहाय दङ। आं नुदों। खोनासं मिथिसार नार्जारि, नोंहा नोंस्रा सोरजों डिस्ट्रिक्ट वाइज बखिलायदों ना सोरजों मा जादों, सोरजों बबे डिस्ट्रिक्ट दावराव जालायलायदों, आंहा बेवहाय जेबो माबा गैया, मिथिबायना? आं नोंखौ सिनायाबो आरो आंनि भिडिअ क्लिपखौ बेबायदि होनोबो नाङा, मिथिबायना? मा क'क्राझारावल' गे थायो नामा? क'क्राझाराव गे थायो? बबे एंगेलजों नायनानै आंखौ गे नुदों नों जेनेबा? हो मिथिसार नार्जारि? बबे एंगेलजों नायनानै आंखौ गे नुदों? मा नोंसिनि चिराङाव मा गे गैया नामा? नोंसिनि बाक्सायाव गे गैया नामा? हो माबायदि भिडिअ बानायदों बेवहायलाय? जानला मोनला आंनि सायाव बेबायदि भिडिअ दालाबो, मिथिबाय? नोंसोर डिस्ट्रिक्ट वाइज नोंसोर बखिलायदोंना नांज्लायलायदों बेवहाय आंहा जेबो सोमोन्दो गैया, मिथिबाय? खिन्थु आंखौ गे होनानै बेबायदि आंनि भिडिअ क्लिपखौ होनो नाङामोन नोङो। मा मोनदों नोंहा? दस्राखौ होयो ना होआ बे नोंनि खोथा, खिन्थु आंखौ होनो नाङामोन, मिथिबायना? बेथ' भिडिअआ आंनिसो। हो आंनि भिडिअ क्लिप होनो नाङामोन बेयाव। नोंसोर डिस्ट्रिक्ट वाइज बखिलायदों ना मादों बे नोंसिनि खोथा, मिथिबाय? बखिलायबाय था। सोरजों दावराव जादों दावराव जालायबाय था, नांज्लायलायबाय थादों नांज्लायलायबाय था। बेवहाय आंनि भिडिअ क्लिपखौ मानो होनांगौ? हो बबे एंगेलजों नायनानै आंखौ गे नुदों? भिडिअखौ बानायनोबा मोजाङै बानायाबा, मिथिबाय? आंनि भिडिअ क्लिपखौ होनानै आंखौ गे दाहोन, मिथिबाय? आंखौ बेबायदि गे दाहोनखा। आं रावनिबो जायाखै, नोंसिनि जायाखै आं, मिथिबाय? आंखौ बेबायदि गे दाहोनखा। क'क्राझारनि गे होननानै आंखौ बेबायदि भिडिअ क्लिप होनो नाङा, आंनि फट' होनो नाङा बेवहाय, मिथिबाय? भिडिअखौ बानायनोबा मोजां बानायाबा दा बानाय बेवहाय, मिथिबाय? मा मोनजादों बेबायदि?
डिस्ट्रिक्ट वाइज बखिलायबाय थानानै मा मोनजादों नोंस्रा? बखिलायग्राफ्रा बखिलायगासिनो, नांज्लायलायग्राफ्रा नांज्लायगासिनो। आंखौ मानो सोदेरनांगौ बेवहाय? हा? आंथ' नोंसिनि जेबो जायाखै आरो आंथ' नोंसोरखौ जेबो बखियाखै। उमुक डिस्ट्रिक्ट ना उमुकनो बेबायदिथ' आंथ' जेबो बखियाखै बेवहाय। मानो आंखौ सोदेरना होनांगौ? आंखौ बांद्राय गे दा साजाय, मिथिबायना? आं गेबो नङा। आंनि भिडिअ क्लिपखौ बेबायदि होनो नाङामोन नोङो, मिथिसा नार्जारि, गोसोआव ला, मिथिबाय? स' दानिया फैदो गुबै खोमोन गैयिनि दावराव, माने आपनाखौ खोमोन गैयिनि दावराव दावसि, माने ए टु जेड राव बाथ्राफोर बुंनाय आरोना। नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नायनानै लादो। मा घन्टा खोमोननि मुगाजा नों मा लेवरा SL राव बेलाय सिथोफोर। मा फाराव मा इसिबां जाम्बा मानसिफोर दङ। माने फाखोना फुथुङाव खोमोन गैयाबानो मुगाजा जाहैदों। माने बै नाम गैयैफोर सिङाव थाग्रा नानिनाबो गैया जाहैदों खोमोनानो। मा बखा राव बाहायनाय जायो दे। आरो मा गोनांथि दङ बेफोर बाथ्राफोरखौ बुंनोहाय? लाजिना लाजिया? आं बानायामोन। माने माखासे साथाम साब्रै मानसिफ्रा ओरैबायदि अधर्ज एसएमएस खालामो इनबक्सआवहाय, माने नोंनि फाखोना फुथुङाव खोमोन गैयानो। माने बिदि मानसिया मुगाजा जायो जाहैदों। मुगाजा मानसिया डेन्जार जायो जाहैदों। मा लेवरा राव बिलाय, मा सिखोनबादि राव बिलाय। नायफै फैनानै नायनोला दा लांगाब देखायनि आं असभ्यफोर। खोबहाबनानै मुरु होनानै नाफाम गेसाव मोना होगोन आं नोंसोरखौहाय। खुरलायदां जेंगाव होनलायगोन, दंना गैया गाहायनि सिखोमोना। लाजिनो रोङा साला असभ्य, एफा गुन्दा मानसि थायो नामा संसारावहाय? मोनसे खोथा, सोरनिबा गुबुन थायो, सोरनिबा गेसें थायो। मा फाराव बेलाय? मा फाखोना फुथुङाव खोमोन गैयालानो गासैनावबो खोमोन गैया होननानै बुंनो हायो नामा बुरबकफोर? ओरैबायदि जाम्बा मानसि दं संसाराव, आयै। माने फाखोना फुथुङाव खोमोन गैयाबानो, माने फाखोना फुथुङाव खानाय गैयाबानो बै माखासेयावबो खानायानो गैया। माने मुगाजाद जाहैदों, मुगाजाद। बिदिखौ मुगाजाद होनो जाहैदों। आयै मा होनबावनांगौ, आयै इसोर आप्पा। भगबाना सोरजिबाय जेला मानसिनाव सोबानो थाजोबो, खानायबाबो थागोन, माबा सिखोमोनबाबो थागोन। मा राव बिलाय? मा घन्टा सिखोमोन राव बिलाय? मा मुगाजाद? माखासे मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट खालामहरनो आंखौ इनबक्सआवहाय, नोंनि फाखोना फुथुङावहाय खानाय गैया, सिखोमोन गैया, नोंनि बैयावबो माने नाम गैयियावबो आं नानि होनबाय, नानियावबो नोङो गैखाया। आसोरबा हरबाय 30-35 दं खोमा नोङो होननानै। सैथो खोथा, माने सोरनिबा रोजा थायो, सोरनिबा गोबा थायो। मा होनबावनांगौ माखासे मानसिफोरखौ, आयै। आरो नै दा नैबे थाइगिर फिथाइखौबो माखासे बुंहरगोनलाय जि गिदिर होननानै। मानो फाराग? आरो बेफोरखौ बुंनांगौनि दरखारानो गैया। मालायनि दंना गैया बेफोरखौ बुंनांगौनि दरखारानो गैया। नायनोबा लांगाब देखायगोन आं नोंसोरनोहाय, आरो रोमो होगोन आं नोंसोरखौहाय नाफाम गेसाव मोनामलायनाय खोबहाबना लानानैहाय। असभ्यफोर, एसेबां माने गाज्रि मानसि दंथारोना, हाबा। फाखोना फुथुङाव थाबाल' बैयावबो थायो नामा बुरबकफोर? स' आं बेखौनो बुंनो सानो बे भिडिअ क्लिप्सनि गेजेराव, ससियेल मिडियाआव ओंखारबाय जेथिया, माने सोरबा नेगेटिभ सोरबा पजिटिभ मोजां गाज्रि कमेन्ट हरनाय थाखायो। थ' बेखौनो ए टु जेड रावजों माने बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै माने भिडिअ बानायनाया मोजां जायाखै होननानै सानो आरोना। मानो होनना बुङोब्ला नोंनि मोजांखौबो सोरबा बायदिया गाज्रि नुगोन, आरो गाज्रिखौबो सोरबा बायदिया माने मोजां नुगोन आरोना। बिनि थाखायनो बेफोरबायदि ए टु जेड बाथ्रानि रावजों माने बेफोरबायदि भिडिअ बानायनानै होआबा मोजां जायो आरोना। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियानोमोन। नोंथांमोनजों आरो फिन गुबुन मोनसे भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।